Hello friends, good morning. Asa खालामो बयबो नोंथांमोना मोजां दङ. दा फाइनाली हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय मोजां आपडेट गुड निउज बेनजाबो रिजाल्ट ओंखारबाय. दा फाइनाल रिजाल्ट नोंथांमोननि लखिमपुर मेडिकल कलेज बेनिफ्राय DHS DME आयुष तो नोंथांमोननि फाइनाल रिजाल्ट बेनो जाबाय Gr.3 आरो लोगोसे नोंथांमोननि Gr.4 लखिमपुर मेडिकल कलेजाव एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव 10,000 भेकेन्सिनि बारा ADRE 2.0 जुलाइ दानाव एप्लाइ जागोन आरो नोंथांमोननि एग्जामा थाबनो जागोन. सो बेखायनो प्रेक्टिस खालामबाय थाखा आरो नोंथांमोननि काटअफआ दानिया गोजौ लेभेलाव थाङो. बेखायनो नोंथांमोना मोजां फराय एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट क'क्राझार मेडिकल कलेजनि एग्जामाबो तो नोंथांमोना जुन एबा जुलाइ दानाव जानायनि चान्सआव थांगासिनो दङ जेरावनोखि Gr.3 Gr.4 दङमोन आरो मोनसे मोजां बाथ्रा नोंथांमोननि DHS दानि रिजाल्टआवहाय गोदान पस्टआ ओंखारबावसिगोन मानोना नांगौसिबांखिनि डेट क्वालिफाइड जायासै मोनसे आपडेट फैदों. एन्ड जों फार्स्टआव रिजाल्ट नायनोबा DHS आव फैनानै नोंथांमोना रिजाल्ट अफ Gr.3 टेक्निकेल आरो नन टेक्निकेल बेयावनो क्लिक खालामनांगोन. दा बे रिजाल्टआ रिलिज जाबाय. दा मैया माखासे सार्भार डाउननि थाखाय रिलिज खालामाखैमोन. दा फाइनालि जाबाय एन्ड बेनिफ्राय फार्स्टनि अप्शनाव नन टेक्निकेल आरो गाहायनियाव टेक्निकेल दङ. जायखिजाया बबेयाव नोंथाङा फाइनाल लिस्टआव थांदोंमोन बेयाव क्लिक खालाम अके अब्लानो नोंथांमोननि रिजाल्टआ ओंखारगोन. दा बे जाबाय रिजाल्ट सिट. दा नोंथांमोना नुनो मोनदों LDA एबा JA दङ एन्ड बेनिफ्राय दा बेयाव जायनि रल नाम्बार दं नोंथांमोन साख्रि आरो बेखौहाय एपइन्टमेन्ट लेटारखौ माला मोनगोननो गोबां कमेन्ट्स बेनो जाबाय गासैबो एपइन्टमेन्ट लेटारा 26 मेआव मोनगोन नोंथांमोना आरो नोंथांमोननि जइनिंआ हमना ला 1 निफ्राय 15 जुननि गेजेराव जानांगौ आरो बिनि उनाव जायोब्ला स' माखासे डिपार्टमेन्ट वाइसआवहाय रिपर्ट फैसिगोन जे साबेसे जइनिं जाखो एन्ड बेनिफ्राय गोदाननि भेकेन्सि ADRE 2.0 ओंखारसिगोन जुलाइ दानाव. स' बेखायनो खायसे जइनिं जागोन खायसे जाया बेखायनो पस्टआ गोबां थालांगोन आरो नोंथांमोना ADREआवहाय मोजां भेकेन्सिस मोनगोन 10,000नि बारा भेकेन्सि मोनगोन आरो लोगोसे मोनसे NB होनाय दङ जे बे हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डाराव जायखिजाया बे पस्टआवनो Gr.3 Gr.4 टेक्निकेल नन टेक्निकेलावहाय स' बेयाव मोनसे नुनो मोनदों बेनो जाबाय माखासे भेकेन्ट पस्टआ थालांबाय मानोना सुइटेबल केन्डिडेट्स मोननो हायासै होनना बुंदों DHSनि आन्डारावहाय Gr.3 आनो जा बा Gr.4 आनो जा बेखायनो बेखौ नायोब्ला स' माखासे पस्टआ थालांगासिनो दङ एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव बे माखासे सार्भे जागोन एन्ड बेनिफ्राय रिपर्ट ओंखारनानै थ' नोंथांमोननि थाखाय गोदान भेकेन्सि डिक्लेयार खालामगोन आरो नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन क्लास 8 पासनिफ्राय 10 पाससिम एबा नोंथांमोना 10 पासनिफ्राय HS पास बा डिग्री पास. स' DHS DME आयुष बेनिफ्राय लखिमपुर मेडिकेल कलेजनि रिजाल्टआ फाइनाल होबाय. स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनि फै अफिसियेल वेबसाइटआव नाथाय नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिसक्रिपसनाव गासैखौबो जों दानिया लखिमपुर मेडिकेल कलेजाव माबायदि कन्डिसन जाना दङ आरो पस्टआ ओंखारनो ओंखारा जों दानिया बेखौबो नायनोसै फैदो. दायो जोङो लखिमपुर मेडिकेल कलेजखौ नायनोसै रिजाल्ट बेनो जाबाय नोंथांमोननि Gr.3 Gr.4 फाइनाल रिजाल्ट बेयाव ओंखारबाय. स' जोङो दायो Gr.4खौ नायग्रोनोसै एन्ड बेनिफ्राय बेयाव माबायदि सिस्टेमाव रिजाल्ट फैदों जों बेखौबो नायगोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव पस्टआ दंना गैया लखिमपुर मेडिकेल कलेजाव बेनि आपडेटबो फैदों स' जों बेखौबो नायनोसै. दा बे जाबाय रिजाल्ट सिट एन्ड बेयाव स' नोंथांमोना नै बेबादि स्क्रल डाउन खालामबाय था बेनिफ्राय नोंथांमोनाहाय आरो फिउ पस्ट रिमाइन्ड होनना बुंदों माने थाबैनो बे पस्टआ आरो भेकेन्ट पस्टआ फैबावगोन आरो थालांबावबाय बेयावबो आरो लोगोसे नोंथांमोननि गोदान नेक्स्ट भेकेन्सिस हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डाराव ओंखारबावगोन अके माने सुइटेबल केन्डिडेट्स मोनासै थ' बेखायनो स' नोंथांमोना नेक्स्टआव गोदान पस्ट मोनबावगोन. स' बेनोमोन DHS DME आयुष लखिमपुर मेडिकेल कलेजनि फाइनाल रिजाल्ट एट 14 मेआवहाय DHSनि आन्डाराव DMEनि आन्डारावहाय Gr.4आव रिजाल्ट फैबावगोन. स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट.